ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय फाग्ला बाबा जायनाखि नैबे बिनानावखौ सिकित्सा खालामदोंमोन। बे फाग्ला बाबाया पुलिसजों नागिरजागासिनो आरो रायजो राजाफोर। बिथांनि चेम्बारखौबो पुलिसा बन्द खालामनानै होबाय, ओमफ्राय मानसिखौबो नागिरगासिनो दं आरोना। ओमफ्राय एसे दामनानै होनि आङो भिडिअखौ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बे बाराव पागला कबिराज गासिबो मोनथिखायो जानांगौ, फेसबुकाव नुगासिनो जोङो। पागला कबिराजआ माने जोंनि बर'फोरखौबो गोबां नायदोंमोन आरो गोबां मानसि बिनि सेथलायाव गारि लालायनानै भिर जादोंमोन मानसिफोरा। मानि थाखाय? सासे पागला कबिराज ओंखारदोंमोन आरोना। आथिं सानाय, आखाइ सानाय, बबा बबि, नों मेगन नुयै बा सिं सानाय, गोबां बेरामखौ बे पागला कबिराजआ नायगासिनो दङमोन। आरो आंबो सिगाङावनो बुंखादोंमोन, बेफोरबायदि माबाखौ बारा फोथायनो नाङा रायजो राजा नोंथांमोन होननानै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। दा बे बाथ्राया सैथो जामारबाय। पागला कबिराजखौ गोबां मानसिया बेरामनि थाखाय लानानै फैदोंमोन बा थांदोंमोन नायनो थाखाय। दा गोबां मानसिया बुंदों बेफोरबायदियाथ' मोजां जायासै, जोंनि आथिं आखाइ, जोंनि सिं सानाय, आथिं सानायाथ' दाबो हामासै। पागला कबिराजआ जेबो खालामा, खालि नोंखौ माबा मोनसे खालामना जारियो। दा बिखौ लानानै पुलिसा खबर मोनबाय आरो बे पागला कबिराजखौ एरेस्ट खालामनाय जादों बा हमनाय जादों। नोंथांमोना नायलांबाय था। बेनिखायनो आं बुंदों, माबा मोनसे बेराम जायोब्ला बेफोरबायदि पागला कबिराज नों थांनांगौ दरकार गैया। डक्टरनाव एसे नायजा, बा आथिं आखाइ जुदि मोजां जादोंब्ला नों एसे फोथाय। नाथाय आथिं आखाइयानो जुदि मोजां जायाखैब्ला, बे रावखौनो बुंनो हायाखैब्ला, बे पागला कबिराजखौलाय नों हमबाय थानो मा दरकार? जोंनि बर'फोरखौबो आं गोबां नुगासिनो लोगोफोर, बेफोरबायदिनो जोंनि सायाव बर'फोरखौबो नायनाय नुदों। ओमफ्राय आं सासे मादैनाव सोंहरदोंमोन, बिबो थांदोंमोन आरोना। हजाय डिस्ट्रिक्टआव थांदोंमोन, बे हजाय डिस्ट्रिक्टआव दंमोन आरोना पागला कबिराजआ। दा आथिङालाय जेबो प्रब्लेम जादों, रिजाल्टखौनो मोनाखै बेफोरबायदि बुंदों। अब्ला डक्टरफोरनियाव नायबानो जाबाय। बांद्राय बेफोरबायदि साधुफोरखौबो फोथायनो नाङा दै लोगोफोर दे। दा जों नायगिरना लानोसै बे साधुआ हमजामारबाय नामा कबिराजआ। मोनसे निउसनि गेजेरजों शेयार खालामना होनाय जासिगोन आं नोंथांमोनखौ। दे नोंथांमोना नायगिरना ला। स' गिबियावनो नायनानै ला, पागला कबिराज बे बाजैमोननै नायनानै ला गथ' सिखाव खावदों आरोना। बेनिखायनो आं दाख्लैनिफ्रायनो बुंगासिनो भिडिअनि गेजेरजों, बिराद गथ' गोमानाय जादों। नै माबाथि मा होनदोंमोन लायो, बरपेटाथि फैदों आरोना। बरपेटाथि सिखाव खावनानै लांबाय गथ'खौ। बोरैनो हिनजाव मानसिसो आरोना सिखावाबो, सखन्दराना। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय फाग्ला बाबा जायनाखि नैबे बिनानावखौ सिकित्सा खालामदोंमोन। बे फाग्ला बाबाया पुलिसजों नागिरजागासिनो आरो रायजो राजाफोर। बिथांनि चेम्बारखौबो पुलिसा बन्द खालामनानै होबाय, ओमफ्राय मानसिखौबो नागिरगासिनो दं आरोना। ओमफ्राय एसे दामनानै होनि आङो भिडिअखौ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। বন্ধ কৰিছে, কিন্তু তেওঁলোকে বলপূৰ্বকভাৱে এবাৰ বন্ধ কৰি যোৱাৰ পাছত তেওঁলোকে আকৌ পুনৰ আমাৰ এই অঞ্চলত ভুৱা চিকিৎসা কৰি আছে। ইয়াৰ ৰোগী কোনো ভাল হোৱা নাই। বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা ভিডিঅ'সমূহ দেখি পেলাই যিহেতু মানুহসমূহ ইয়ালৈ আহিছে, আমি মানুহসকলক যিসকলে এই বাবাৰ ভিডিঅ' চাই আহিম বুলি ভাবিছে, তেখেতসকলক আমি আজি এই আপোনালোকৰ চেনেলৰ মাধ্যমে জনাব বিচাৰিছো যে আচলতে এই বাবাৰ জৰিয়তে কোনো চিকিৎসা ভাল হোৱা নাই। 500 थाखा बियोमोन जाहैदों। माने सिगां नायनोबा फैसा होग्रो होमबासो नायगोन आरोना। ओमफ्राय नङाबा लाइनाव थाबाय था फ्रियाव नायनोबा, बेबायदि आरोना। ओमफ्राय बुज्रावला बायनायखौथ' बयबो नुखाबाय। बुज्रावला बायनायाव कि बेमारा हामो सोरबा, इमान गिदिर बेमारा पेरालाइसिस जानाय, बबा खाना खानि, ओमफ्राय खोमा खोनायै, आथिं खंगा खंगि, आखाइ खंगा खंगि, इमान गिदिर बेमारा बिनि बुज्रावनायाव हामथारगोन आरो। थाबायनो हायैफोरा सासेबो हामाखैनो आरोना। बिनि थाखायनो सोरबा खौरां हरबाय, खौरां हरनानै बिथांखौ नागिरफैदोंमोन जाहैदों बिनि मानसि नायग्रा चेम्बाराव आरोना। ओमफ्राय पुलिसखौ फैदों होननानै मिन्थिनानै बिथाङा ओइदिनखालि चेम्बारावनो फैयासै जाहैबाय। चेम्बाराव फैयैलाय पुलिसफोरा बिनि चेम्बारखौ बन्द खालामनानै गालांदोंमोन आरो। ओमफ्राय बन्द खालामखांनायनि उनावबो पुलिस थांखांनानै आरो मानसि नायनो लाबावदोंमोन जाहैदों बिथाङा। ओमफ्राय दा बिथांखौ मोनबानो पुलिसा ग्रेप्टार खालामगोन आरोना। सानसेखालि आंनि न'आवबो थांखांबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आंनि हौवानि आखाइखौ नायबाय, ओमफ्राय आंनि आखाइखौबो नायबाय। नायनानै जि गिदिर ग्रह दं होननानै खिथाबाय आरो दै। ओमफ्राय ग्रहखौ माबायदि दानगोन बेखौबो खिथाबाय बिसोरो। गावसोरनो नालेंखर जराबा हरनांगौ जाहैदों। ओमफ्राय गावसोर कामाख्या मन्दिराव फैनानै दानफैगोन आरो ना ग्रहखौ। ओमफ्राय थिगासे बिदिबालाय जोंहाबो नालेंखर दंफां दंखायो नालाय। ओमफ्राय नालेंखर फिथाइखौ हाननो नागिरबाय हौवाया। ओमफ्राय नालेंखर फिथाइखौ हाननो नागिरबा बादा होबाय आरो, नाङा नालेंखरखौ हाननो नाङा, जोङो लांनायाव डिस्टार्ब जागोन, ओंखायनो जोंनो फैसासो नांगौ जाबाय आरो। हाब फैसासो नांगौबा जों फैसा हरनो हाया, नालेंखर नांगौबा खिन्थु जों नालेंखरखौ हरगोन होनबाय आरो ना आङो। ओमफ्राय नाङा, जोंनो फैसासो नांथारगौ, जि गोरा आरो ना फैसा बिनाया। ओमफ्राय
जोङो नालेंखरखौसो हरगोन बाबा दा फैसा गैया ओमफ्राय खुलुमनानै आङो 50 थाखा होबाय आरो ना 50 थाखाखौ लालायबावा आंनि आखायाव होफिनबाय आरो ओमफ्राय जि नालेंखरनि फैसा नांथारगौ बिसोरनो ओमफ्राय आंबोथ' रागा जोंबाय हाब फैसायानो गैयाबा नोंसोरनो दा 500 मानि फैसा मानिफ्राय हरनांगौ आं होननानै 500 बिबाय आरो नालेंखर जराबायाव 500 थांगोन होननानै ओमफ्राय दानाबा आंजों नांलायबावबाय आरो ना नांलायनानै आंनि आखाइनि 50 थाखाखौ थाब सेख'नानै लानानै ब्लड थांबायब्रा बिदि जायो सोरबा ओंखायनो इसोरो लुथिग्रासो दै लोगोफोर मालाबाबो बाबा नङा बिसोरो बाबा होननानै जानायबो होनाङा लोंनायबो होनाङा जै नुबानो दरजाया ख्रेट मारिनानै थाखा मा अ मा होननानै गाबख्रावबाबो दा ओंखारथार बाराबा मानसि ज' लिंनानै थिग रायनानै हर मिथिबाय आरो रायनायावबो थाङाबाथाय बुनानै हरगोन होननानै बुं এই কাকি টঙিয়াত আজি 2 মাহমান ধৰি পেলাই পাগলা বাবা আৰু শিকলি বাবা নামে দুজন ভণ্ড বাবাই ইয়াত চিকিৎসা সেৱা কৰি আছে এখন কাপোৰে জৰা ফুকা কৰি তেওঁলোকে সকলো বেমাৰ মানে শেষ কৰি দিয়া তেওঁলোকে যি প্ৰচাৰ কৰি পেলাই মানুহবিলাকক মাজত যি বিভ্ৰান্তি সৃষ্টি কৰিছে আমি তেখেতসকলৰ ওপৰত প্ৰশাসনক ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি দাবী জনাইছোঁ আৰু প্ৰশাসনক আমি অৱগত কৰিছোঁ আৰু এই টঙিয়া অঞ্চলৰ গোটেই ৰাইজে একত্ৰিতভাৱে ইয়াৰ বিৰোধিতা কৰিছে আৰু প্ৰশাসনক অৱগত কৰাৰ পাছত যোৱাকালি প্ৰশাসনৰ মানুহে আহি ইয়াত বন্ধ কৰিছে কিন্তু তেওঁলোকে বলপূৰ্বকভাৱে এবাৰ বন্ধ কৰি যোৱাৰ পাছত তেওঁলোকে আকৌ পুনৰ চলাইছে ইয়াক কাৰ নেতৃত্বত এই ভণ্ড বাবাই চিকিৎসা কৰি আছে তেখেতসকলৰ ওপৰত ব্যৱস্থা ল'বৰ কাৰণে আমি আমাৰ হোজাই জিলা আৰক্ষী অধীক্ষক মহোদয়ক আমি এক ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে দাবী জনাইছোঁ কাকি থানাৰ ভাৰপ্ৰাপ্ত আৰক্ষী বিষয়াকো ইয়াৰ ওপৰত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে দাবী জনাইছোঁ আমি আচলতে এইটো কাৰণে আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজ ওলাই আহিছে যে যিহেতু আমাৰ এই অঞ্চলত ভুৱা চিকিৎসা কৰি আছে ইয়াৰ ৰোগী কোনো ভাল হোৱা নাই বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা ভিডিঅ'সমূহ দেখি পেলাই যিহেতু মানুহসমূহ ইয়ালৈ আহিছে আমি মানুহসকলক যিসকলে এই বাবাৰ ভিডিঅ' চাই আহিম বুলি ভাবিছে তেখেতসকলক আমি আজি এই আপোনালোকৰ চেনেলৰ মাধ্যমে জনাব বিচাৰিছোঁ যে আচলতে এই বাবাৰ জৰিয়তে কোনো চিকিৎসা ভাল হোৱা নাই আপোনালোকে নাহিব আৰু যিসকলে ইয়াত এই নেতৃত্ব লৈ আছে তেখেতসকলৰ ওপৰত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ তেল ধূপ মম এইবিলাকতো আছেই আৰু তেওঁলোকে এটা বাকচ লৈ লয় বাকচটোত আপোনাৰ চেনি কৰিব লাগে বা পূজা কৰিব লাগে বুলি মানুহৰ পৰা বিভিন্ন পইচা তেওঁলোকে সংগ্ৰহ কৰে আৰু আমাৰ এটা বস্তু আমি গম পাইছোঁ যিহেতু আমাৰ হাতত প্ৰমাণ নাই আচলতে মানুহবিলাকে যেতিয়া দূৰৰ পৰা আহে মানুহবিলাকে আহি ইয়াত তেওঁলোকৰ যিখিনি পৰিচালনা কৰি আছে এই মানুহবিলাকৰ লগত যেতিয়া যোগাযোগ কৰে তেখেতসকলে মানে এটা লাইনত থাকিতো তেওঁলোকে চিকিৎসা কৰিব নোৱাৰে বহুত দূৰৰ পৰা আহিছে তেওঁলোকক মানে আগতীয়াকৈ কৈ দিম কিন্তু 500 টকা 1000 টকা দিব লাগিব এনেকুৱাও ধৰি লওক ইয়াত প্ৰচাৰ চলিছে আচলতে এইবিলাকৰ যিখিনি নেতৃত্ব লৈ আছিলে গোটেইখিনিৰ ওপৰত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে কিন্তু আমি দাবী জনাইছোঁ আৰু এটা আপোনালোকে দেখিছে ইয়াত ধৰি লওক কেনেকুৱা কৈছে আপোনালোকে তেওঁলোকে বিশ্বাস উপজাবৰ কাৰণে তেওঁলোকে হনুমানৰ ফটো লগাইছে বিষ্ণুৰ ফটো লগাইছে গণেশৰ ফটো লগাইছে চব মানে আপুনি চাওক ৰুমটোৰ ভিতৰত চব মানে ভগৱানৰ ফটো লগাই তেওঁলোকে ইয়াত তন্ত্ৰ কৰিছে আচলতে নীতি নিয়মটো একো নাই তেওঁলোকে ফটোৰ সন্মুখত মম জ্বলাইছে কি কৈছে তেওঁলোকৰ নিয়মত তেওঁলোকে কি কৈছে নাজানো তেওঁলোকে আপুনি চাওক চব মানে ভগৱানৰ ফটো লগাই লৈ তেওঁলোকে এনেধৰণৰ বেপাৰ তেওঁলোকে সৃষ্টি কৰিছে ইয়ালৈ আহিছে আমি মানুহসকলক যিসকলে এই বাবাৰ ভিডিঅ' চাই আহিম বুলি ভাবিছে তেখেতসকলক আমি আজি এই আপোনালোকৰ চেনেলৰ মাধ্যমে জনাব বিচাৰিছোঁ যে আচলতে এই বাবাৰ জৰিয়তে কোনো চিকিৎসা ভাল হোৱা নাই 500 थाखा बियोमोन जाहैदों माने सिगां नायनोबा फैसा होग्रो होमबासो नायगोन आरो ना ओमफ्राय नङाबा लाइनाव थाबाय था फ्रियाव नायनोबा बेबायदि आरो ना ओमफ्राय बुज्रावला बायनायखौथ' बयबो नुखाबाय बुज्रावला बायनायाव कि बेमारा हामो सोरबा इमान गिदिर बेमारा पेरालाइसिस जानाय बबा खाना खानि ओमफ्राय